हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय आसाम पुलिसनि कन्स्टेबल ABUB नि एडमिट कार्डनि मोनसे अफिशियल नोटिस फैदों बे भिडिअ फुल डिटेल्स जोबगोन सो भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय बेखौ एक्चुअली आंनि अफिशियल वेबसाइट bodoinfo.com बेहाय अलरेडि होखादों नोंथांमोना गोसोब्ला बेहाय थांनानैबो नायनो हागोन bodoinfo.com होनना सार्च खालामब्लानो जाबाय जायखिजाया मोनसे ब्राउजिं एपआव सार्च खालामब्ला बेबायदि नुजागोन बेबायदि नुजायोब्ला फार्स्टआवनो नै आसाम पुलिस कन्स्टेबल ABUB एडमिट कार्ड नाय दङ सो बेहाय क्लिक खालामना होयोब्लानो जाबाय बेहायनो माने गासैबो डिटेल्सफोरखौ मोनजोबखागोन सो बेबायदि ओंखारगोन बेहाय आसाम पुलिसनि जितु फिजिकल टेस्ट ABUB AB माने आर्म ब्रान्च आरो UB माने अनआर्म ब्रान्च 25 एप्रिल 2018 आवनो बिथांमोना बेनि जितु एडभार्टाइजमेन्ट साख्रिनि एडभार्टाइजमेन्टखौ दिहुनना होदोंमोन UB आव 2391 टा भेकेन्सिज दं आरो AB आव 4271 टा भेकेन्सिज दं साननैसो सिगां 2020 आवथ' अलरेडि जितु फिजिकल टेस्ट बेथ' जाखादोंमोन टोटल 16 टा डिस्ट्रिक्टनि थाखाय नोंथांमोना बेखौ मिथिखायो बेनि उनाव माने आसाम सरकारा बेखौ बन्द खालामना होदोंमोन बायदिसिना केलेंकारि बेले-बेजे जानायनि थाखाय थ' एप्लाइ खालामनाय गासैनियाबो गोदानै जाफिनगोन होनना बिथांमोना बुंदों सो क्लियर खालामना होखाबाय आगोलाव जायफोरा जादोंमोन बिथांमोनाबो गोदानैनो होफिननो नांगोन एप्लाइ खालामनाय गासैनियाबो गोदानै जाफिनगोन होनना बिथांमोना अफिशियल जितु नोटिस दिहुनना होदोंना थ' बेहाय माने गासैखौबो लिरजोबनो हाखादों नोंथांमोना गासैखौबो दिन्थिनो हाखागोन जास्ट भिडिअखौ नायलांबाय थायोब्लानो जाबाय गिबि खोलोबनि फिजिकल टेस्टआ आसामनि टोटल 15 टा जिल्लानि थाखाय जागोन होनना बुंदों जिल्लाफोरनि नामा जाबाय बिश्वनाथ चिरां चराइदेव धेमाजि डिमा हासाव दरं हजाय हाइलाकान्दि कामरुप मेट्रो कार्बि आंलं मरिगांव माजुलि सनितपुर सोनाब कार्बि आंलं आरो उदालगुरि बे 15 टा डिस्ट्रिक्टनिया फिजिकल टेस्टआ जाग्रोगोन आरो बेयो 15 फेब्रुवारिनिफ्रायनो स्टार्ट जागोन फिजिकल टेस्टआ सो क्लियर खालामना होबाय आं गोजौनि जितु जिल्लाफोर बेनि जितु जिल्लाफोरनि केन्डिडेटफोरा एडमिट कार्डखौ 10 फेब्रुवारिनिफ्राय 10 फेब्रुवारिनिफ्राय डाउनलड खालामनो हागोन आरो बेनि फिजिकल टेस्टआ 15 फेब्रुवारिनिफ्राय जागोन फिजिकल टेस्ट माने मोननै टाइपनि फिजिकल टेस्ट जायो मोनसेया जाबाय फिजिकल स्टैंडार्ड टेस्ट आरो मोनसेया जाबाय फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट एडमिट कार्डआवनो गासैबो सम आरो जायगाफोरजों लोगोसे गासैखौबो बिथांमोना दिहुनजोबना होगोन होनना बुंदों आसामनि आरो गुबुन 18 टा जिल्लाफोरनिखौ उनाव बिथांमोना फोसावना होगोन होनना बुंदों अफिशियल बिथांमोना नटिफिकेशन दिहुननो हागोन बाट फार्स्टआव टोटल 15 टा डिस्ट्रिक्टफोरना जागोन आसामनि बाय चान्स सोरनाबा जुदि एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हायाखैब्ला माने 10 फेब्रुवारिनि उनाव बिथांमोना जितु नैबे कन्टेक्ट नाम्बार होदों हेल्पलाइन नाम्बार 8826762317 आरो इमेलबो होदों helpdesk.admitcard@gmail.com बेहाय थांनानै नोंथांमोना सोंहरनो हागोन बे एक्चुअली 10 फेब्रुवारिनि उनावसो जागोन दे 10 फेब्रुवारि नङाबा 10 फेब्रुवारिनि उनाव जागोन बाय चान्स जुदि एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हायाब्ला थ' बेहायनो अफिशियल नटिफिकेशन बिथांमोना दिहुननो हाखादों गोसोब्ला बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामनाबो नायनो हागोन आंनि अलरेडि बुंखादों अफिशियल वेबसाइट bodoinfo.com आव थांनानै नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामना लायोब्लानो जाबाय स' क्लियर खालामना होबाय फार्स्टआव आसामनि टोटल 15 टा डिस्ट्रिक्टफोरना जाग्रोगोन आरो बेयो 15 फेब्रुवारिनिफ्राय स्टार्ट जागोन एडमिट कार्डखौ नोंथांमोना 10 फेब्रुवारिनिफ्राय डाउनलड खालामनो हागोन टोटल 15 टा डिस्ट्रिक्टफोरनि नामा जाबाय बिश्वनाथ चिरां चराइदेव धेमाजि डिमा हासाव दरं हजाय हाइलाकान्दि कामरुप मेट्रो कार्बि आंलं मरिगांव माजुलि सनितपुर सोनाब कार्बि आंलं आरो उदालगुरि बे डिस्ट्रिक्टफोरना फार्स्टआव जाग्रोगोन आरो गुबुन डिस्ट्रिक्टफोरना साननैसो उनाव जागोन बिथांमोननि थाखायबो बिथांमोना अफिशियल जितु नटिस बेखौ दिहुननो हाखागोन स' नोंथांमोना वेट खालामब्लानो जाबाय जायफोरा बे 15 टा माने डिस्ट्रिक्टनि आन्दाराव गोलैया स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामना होयोब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं